सार नों जेरै थिनदों खामानिखौ ओरै मावबाय जों सांग्रां बिदिब्ला बियो नोंनि बिफासो औ हिरा बिनिखायनो आङो बे लामाजों फैला होनना सानदोंमोन बेलाय सोरथो जाखो सांग्रां फिसा ना नोंनि गोसथोनाय ना लोगो जाखो आफा बियो हिरा बिसिनि बिदायानो आंनो खामानि होदों हारिमु फिल्म प्रडाक्शन नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोजां खौरां जोनोम साननि अनथोब 4 खोन्दो सुंद' बर' सावथुनखौ गाबोन नुनो मोनसिगोन महरगिरि महरै आबुल नार्जारी आरो मनीषा मुसाहारिनि फाव नुनो मोनगोन अनिल नार्जारीनि सल' आरो दिहुनजानाय आरो सुबर्ण बसुमतारीनि सेबखांनायाव आबुं महर मोनबावबाय जोनोम साननि अनथोब 4 खोन्दो सांग्रां ना नोङो औ बायथिं फैथ'लाय जोंनि लोगोफोर रायज्लायनो थौ हेल' माब्रै दं आयै मोजाङै दङ आफा नोंलाय माब्रैथो दङ आंखौ सिन्था खालामनाङा नों आयै आं नोंनि बोर सारस्रिनायाव आं जोबोद मोजाङैनो दङ गोसथोनायखौ लानानै लामा सामायाव बेरायनायखौ जों नुयोब्ला जोंहा लाजिनाङा नोंसाज्लाया बबेयाव दंहैयो मिथिगौ नोङो सोरबा सिख्लाखौसो लांलाय लाबोलाय खालामग्रा जाहैबाय जायहा थाखा दं बिसोर थाब नायसनजायो आरो बिसोरनि खामानिया थाबबो जाना फैयो नों बुंनाय बाथ्राया थिगानो सांग्रां नाथाय बेफोरखौ जेसेबां सानो एसेबांनो गोग्लैसोगोनसो हायोब्ला बैफोरबायदिजों जुजिनानैसो खामानिखौ मावनांगौ बुजिबाय ओमफ्राय मोनसे खोथा सोंनो सानलायबाय आं नोंनाव मा खोथा जालायखो सोंदो ओमफ्राय नोंसिना बिफाया मानो एथ' जौ लोंग्रा जाया ना नोंसिना गामियाव जौ फानोमोन आरो जालालाय हनै सिखार सिखार सामफ्रामबो लोंनाय दे सिखार दे सामफ्रामबो लोंनाय सार रुमाला गबाय हनै नोंनिया गनायखौ नुनानै खुगानिसो खिथाबावबाय खमसे खम खननानैथ' होनो हायो अफिसाव थांलाय फैलाय खालामनानै जुथा गासिबो हाद्रे नांजोब्बाय एसे फुगारना होदो ना